मोनसे गुफुं समाज दानो थांगासिनो दङ। बे गुफुं समाज दानो थांनायाव जोङो लास्ट मोनसे स्टेपल' होनो गोनां दंसै। बे स्टेपआनो जादों 10 डिसेम्बर। बै 10 डिसेम्बर स्टेपसिम नोंथांमोना मेगन मिसिबनानै थादो। 17 बोसोर नोंथांमोना ना गोरान बायदि फोरानजाबोबाय, सोबख'जाबाय, नासयजाबाय, गादबजाबाय। जोंखौ लानानैनो राजखान्थि गेलेबोदोंमोन BPF-आ। जोंखौ लानानैनो थुबसा थुबस्रि हारिखौ सोखावबोदोंमोन BPF-आ आरो दिनैबो बेखौनो खालामफिननो नागिरदों। जायनि जाहोनाव दिनै जेरावनो मेरावनो बिसोरो खोमा अरख्लाग्रा जादों, गन्थं अरख्लाग्रा जादों। हयथ' गाबोनबा मा अरख्लाबावगोनथाय। अनजालि दैमारिया आसामिस फिल्मनि सासे एक्ट्रिसथ', बेखायनो बिथाङा एक्ट्रिसखायनो जिखुनु टाइमावनो जिखुनु रल लानानै बायदिसिना खालामनो हाखायो। नंखायनो बे बिथांनि सर'खा। जेरै एक्टर एक्ट्रिसफ्रा गावस्रा मोनसे प्रफेसनेल मोनसे माबा दङ नालाय, थांना थानायनि राहा लामा लादों। बे अनजालि दैमारिया पलिटिक्सआव सासे एक्ट्रिसखायमोननो पलिटिक्सआव फावखुंग्रि हिसाबै हाबनानै सोरखौ माबायदि बुंब्ला थगायनानै मोनजागोन बे राहायैसो बिथाङा बायदिसिना फरेस्ट आफादानो होन बा UPPL हान्जायानो होन बयखौबो थगाय जाबोबाय थाखादों। आरो बेखौ थांनाय 2014निफ्राय दिनैसिम जोङो रोखा फोरमान होनो हायो। हाग्रामाल' नङा, जाय जाय जाख्ल'दों मेम्बारनिफ्राय लानानै बिसिनि समनि मेम्बारनिफ्राय लानानै हाग्रामासिम जत्त' जाख्ल'ग्राफोर दङ, जों बिसोरखौ जेल जाहोनानैसो गारखागोन। रावखौबो जों निमाहा होआ। हाग्रामानि बे उल्था रावसो। मोनफ्रोमबो बियाबावनो देरहाया, मोनफ्रोमबो बियाबावनो जेनगोन। मोनसेल' बियाबाव BPF-आ देरहानो थांगासिनो दङ, बेखौबो जोङो सिंगेल आउट खालामनो नागिरबावदों। हारिमु सिबिनायनि बेलायाव बयहाबो मोनथाय दङ। हारिमुखौ मान होनांगौ। मोनसे हारिया हारिमु गैयाबा थांना थानायनि सिनायथियानो गैया। बे जे मोनसे हारि बेखौ सिनायथिखौ मोननो हाया। हाग्रामाखौ जों वेलकामसो बानायबाय। बिथाङा धोरोमनि दावहायाव जेनबाय। वेस्टार्न लंपेन्ट गानफ्ला, साउथ इण्डियानि पायजामा गानफ्ला बा मानिबा टफि गानफ्ला बिथाङा दिनै एबसुनि कालसारखौ, बर' हारिनि कालसारखौ मुगै मालाय मा जानो। लास्टआव थाङै थुङै गावनो बे कालसारखौ गाननो गोनां जादों। मानो धोरोमनि दावहायाव दिनै हाग्रामाया जेनदों बेखौसो आं बुंनो नागिरो। BPF-आलाय मा, बिजेपिआलाय मानो BPF बे रिजाइनेसन होबाय। गाबोन सबनियानो बे BJP-जों हाबनो थांगासिनो दङ। दुखुनांथावा बेसो दिनै हाग्रामाया चन्दनखौ कन्ट्रल खालामनो हायाखै। BPF-निफ्राय इमानुवेल थांनाय, जोंनि बे ब्रादार बिस्वजित दैमारिया BJP-आव थांनायनि कारनाबो बे माबायानो चन्दन ब्रह्मआ जे BPF-खौ धंस' खालामदों दिनैसिमबो, खिन्थु हाग्रामाया सिनायनो हायिया दुखुनांथाव बाथ्रा। आरो दाखालि बियो जाम्बाया चन्दना गाव माने बिसोरखौ थोनहरखांनायनि उनाव बा होखारखांनो हानायनि उनाव सानदोंमोन खोमा गावबो BJP-आव हाबनानै गावनि बे 200 कौटि जाख्ल'नायनिफ्राय रैखाथि मोनगोन होननानै, खिन्थु BJP-आ बेखौ गनायाखिसै। इलेक्सन जोबनायनि उनाव माबायदि जागोन नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। बे बिथांमोननि खोन्थासै। गणतान्त्रिक भाबै बयहाबो मोनथाय दङ, खिन्थु गणतान्त्रिक भाबै मोनथाय दङ होननानै गावनि आंगोखौनो जुदि मुसुखा सावनानै बेरेखा मावनो थांगासिनो थायोब्ला, गाबोनो जे बे हान्जायावनो बिथांमोना थांनो नागिरगासिनो दं बेसो लासिं सिं बाथ्रा। बियो जौगागासिनो दङ। दुखुनांथावै जोंनि NDB बै एस ग्रुपनिनो, जायखौ जोङो एन माबा माबि रानामोन, बे सरकारा जोंखौ एस हिसाबै मोनसे समाव सिनायथि होदोंमोन हिसाबै बे ग्रुपनि माखासे माबाया पुलिस भेरिफिकेसना दाबो जोबाखै। बे जोब्बानो जासिगोन। बेयो माने गोजौआवहाय जाना दंखायो।